बोसोर बिमा माइनाव दिनै जों नोंखौ गोसो गोथार लानानै बावनो फैबाय ओइ थुलुंद्रायबाय नामाब्रा बेवहाय प्रसाद होसिगोन ओमफ्राय नै बेयावहाय थाइगिर खङायाव आलारि बाथि लगायसिगोन आरो आलारि बाथियानो जोंना गब्लंलायलांबाय दं दे लासै ग्रोब होना होदो जोंना प्रसादा फाथै गय माइनाव बुरैनि थाखाय आपेल नारिखल आंगुर मोनसे प्रसाद एसे आनारसनो माबा कमला पातासा थालिर टुक्रासे बिबार होदो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै आंहा दिनै माइनाव लांनो फैबाय जोंहानि दुब्लियावहाय माइखौ दाखालि बावै खनसे नायफैखांबाय ओमफ्राय हाजानाय जासिगोन नालाय बिनिखायनो हानायनि सिगां सिगां माइनाव लांनो फैबाय आरोना बोसोरे लांफाय थायो नालाय ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ लालांसै जोंनिथिंजाय माइनाव लांनायावहाय नेम नितिया माबोरै बेखौथ' सिगांनि ब्लग भिडिअआवनो देखायबोबाय थादों ओमफ्राय सिगांनि बायदिनो आरोना दिनैनि नेम नितियाबो माइनाव लांनायनि सिगांनो मोननैसो रिल्स लालांसै बेथ' आंनिनो हुदाखा नालाय माने सिगांग्रो खननैसो मोसाग्रोनोसै आरो मोसानो माइनावखौ बरायग्रोनोसै बिनि उनावहाय सुब साब लाना थांसै दा थांनायावथ' रायज्लायनो मोना नालाय खिथाखाजोबनोसै सिरि सिरि थांबाय थानोसै आरो लानानै ओमफ्राय दा माइनाव लांनो थाखाय जोंहा मा मा जगार नांगौ बेखौबो एसे देखायनोसै बोसोरै देखायनायलाय देखायखायो होनबाबो बावगार नालाय बोसोरसे गाहाम ओमफ्राय दिनै देखायफिनसै आरो माइनाव लांनो थाखाय नै जि गुफुर गांनै नांगौ आरो गांसेखौ माइनावखौ फाननानै लांगोन ओमफ्राय गांसेखौ खर'आव खोबगोन ओमफ्राय थालिर बिलाइयाबो गांनै नांगौ आरो लाइजुलाइया गांसेखौ बावगोन ओमफ्राय गांसेखौ माइनावखौ फाननानै लागोन आरो ओमफ्राय दै सान्थि गय जरा फाथै जरा बिबार आलारि बाथि थाव ओमफ्राय धुप सलाय थुस बेफोरखौलाय नांखागौ ना ओमफ्राय माइ हानो थाखाय खासि आरो नै खासि बेजों हानानै लांनांगौ ओमफ्राय दा बेयावहाय दै सान्थिया ओरैबायदि नेम आरो दायो सारा बेखौ मात्र बै हानोसैनि सिगाङावल' एसे सारनानै बावसिगोन ओमफ्राय उनावहाय थांनाय समावहाय बे माबाखौ दै सान्थिखौ ज्रिद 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 एसे एसे गारै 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 माने लुनानै लांबाय थानांगौ आरो न'सिम माने माइनावखौ एसे दै सान्थिजों बरायलांनाय बेफोरबायदि नेम आरोना ओमफ्राय नैबेखिनियानो सान्द्रि गंसे दा उनावहाय ओरै थिखांना लाना थांसिगोन आरो दायो सिङावहाय हाबहैनोसै नै ओमफ्राय जोंना गेट बन्द' नालाय गेट खुलिनांगौ जायो माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांनोसै जोंहानि न'खरावलाय नों बायदि अनसुलि माइनाव गैलिया जोंनि संसाराव नों बायदि अनसुलि माइनाव गैलिया जोंनि संसाराव माइनाव अनसुलि माइनाव नोंखौलाय दिनै लांनोसै जोंहानि न'खरावलाय जय माइनाव बुरैनि एसे बरायदों आरोना नङाबा माइनावा थांनो गोसो जानाय नङाना आंजों बेखायनो एसे
गोदै गोदै रावजों बरायदों आरो माइनावखौ आङो रिल्सखौ लाखांबाय लोगोफोर मोसाखांबाय आरो मोसा माइनावखौ आङो बरायखांबाय ओमफ्राय दायो माइनाव लांनो थाखाय रेडि जानोसै आरो आरनायखौ ओरै लानोसै ओमफ्रायो गिसि जाबाय बेबो गिसि जाबाय दै सान्थि गोलैबायना रोसि ओंखारलायसिगोन नामा ओमफ्राय बेखौ गिसिसि जाबाय लानोसै ना आरनायखौ लायाबाबो जागोनदां न' ला जेबो नङा जय माइनाव बुरैनि जय फैदो दाना आं रायज्लायनो मोनला दे लोगोफोर एकदम सिरि सिरि मने मने लांसै आरो आं माबोरै बावो बेखौ नोंथांमोना एसे नायदो माइनावखौ बरायनानै लाबोबाय बाख्रियावहाय दोनफैबाय ओमफ्राय दा मोनायावहाय आइया मन्दिरावहाय फुजा खालामनानै रायसननानै बाख्रियाव सोसिगोन आरो ना माइनावखौ ओमफ्रायो माबायावथ' माइनाव लाबोनाय समावथ' रायज्लायनो मोना नालाय ओमफ्राय लामा लामा मानसि लोगो मोनबोला बिदि रायज्लायबाय आरोना 10 मिनिटबो ओंखारलायलाङो मिन्थिखायो माने माइनाव लाबोबा रायज्लायनो मोना होननानै बेखायनो माबाफोराबो सोरबा नुलांनाय मानायफोराबो मानि थाखाय बिदि रायज्लायदों मिन्थिखायो आरोना ओमफ्रायथ' आंना ब्लग भिडिअ'आ दाखालिफोर लानानै दोननाय मोननैसो दङ नालाय दिवालीफोरनिबो दङ बेफोरखौनो होनाय जायाखै ओमफ्राय दिनै बुजाबजोबनानै होलांसै आरो मा मा लानाय दंमोन नोंथांमोना नायलांदो मेम'रि दोनथ'थ' होलांसै न' जिरिसना ना हाय माथो हासुनायसो दां गिसि हेपि दिवाली लोगोफोर दिवालीनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय जाबाय नै जोंहा दिवालीनि नैबेबायदि साजायदों देग्लाय जोंहा हांसोल' थालिर बिफां गायबाय जोंहा दिवालीनि थाखाय सिम्पोल साजायदों आरोना
जायो आरो हेपि दिवाली हेपि दिवाली जिरिसनाजों आंजों एकदम मोजां मोजां फट' लानो होननानै भिडिअ लानो होननानै जिरिसनानो गस्ला गोदान गानहोलायबायमोन आं गैया उन्दुलांबाय जिरिसनाया ओमफ्राय नै भिडिअ लानायखौ गारा बानानैबाबो लानाय जागोन आरोना हेपि दिवाली बयनिख्रुइबो बेयो जोंहानि मन्दिर ओमफ्राय बेयो जोंहानि गारि दोनग्रा गेरेज ओमफ्राय नै बिथिंजाय मन्दिर बिथिंजाय जोंहानि माइ दोनग्रा बाख्रि बिथिंजाय जोंहानि किटचेन टप जाबाय माथो बुस्थु बेबायदिया ओमफ्राय नै बेयावहाय आं जिरायो ओमफ्राय बियो जोंहानि न' रुम ओमफ्राय नै बमा मा दङ आयौ आसि बम चकलेट बम खेरेन्दाय बम स्टार बम थालिर बम फुलझारि हेपि दिवाली गोसा फैदों हेपि दिवाली ये जय हैप्पी दिवाली